आं दा गुवाहाटीनि खानापारायाव मोनफैबाय आरो ओमफ्राय दा हाबबायानो जों नै फिल्डआव बिराद गिदिर मोनसे मिटिं लादों नालाय बे साख्रिनिनो एपइन्टमेन्ट लेटार दिनै होगोन होननायखाय माने बयबो लोब लोब फैजोबदों आरो बिराद नै मानसिफ्रानो ओरैबायदि जायगायानो गैयाना गारि दोननोनो ओरैबायदि ट्रेफिक जाम जालायलायनाय आरो बेयाव दोननो नागिरो बेयावबो दोननो मोना बेयाव दोननो नागिरो बेयावबो दोननो मोना आरो हाबनोनो लामाखौनो मोना ओरैबायदि मानसि भिर दे जा भिर जाखादों माने बिराद गिदिर प्रग्राम लादों नालाय दाब दाब जायगानिफ्राय गोजान गोजाननिफ्राय बयबो फैनाय आरो ओइदिनखालि माने बिराद मानसियानो लाजाया आरो ओरैबायदि मानसिखि मानसि जेरैबो नायो ओरैबो मानसि माने हांआनो गरम गरम मोनजोबलायोना ओरैबायदि गारिनि दुंनायजों मानसिफोरखौ नायनायजों एकदम देहायानो मारैबा मोनगुलायो आरोना बेबायदि जादों आरो दा नैबेयाव लादों मोनसे गेट बेजों हाबनाय आरो बेजों हाबगोन मानसिफ्रा ओमफ्राय गेटआ मोनथाम मोनब्रैसो दङ बेजों सोगासिनो आरो दा हाबबाय जों 12थायाव सफैदोंमोन नालाय 12थायावनो जों डाइरेक्ट हाबनानै थाखाबाय आरो मिटिङाथ' ओरैनो आरायथायाव होन्दोंमोन ना आरायथानिफ्राय होन्दों मिटिङा ओमफ्राय दा हाबबाय नै बेजोंबो मोनसे दे बेजोंबो मोनसे लादों ओमफ्राय हाबगासिनो मानसिफ्रा गासिबो बिसोरो एपइन्टमेन्ट लेटार लांनो होननानै फैनाय आरोना बयबो आरो अबेबा मोनसे लामाजों नै लाइन लाइन जानानै दङ माने बिराद मानसि बिहिरफोर माने बयबो सोरनियाबा बिमा बिफा फैफानाय सोरनियाबा बिदा फंबाय बिब' बिनानाव बे जेनेबा सासेजों सासेल' फैफायाना एपइन्टमेन्ट लेटार लांग्रा मानसिजोंथ' सासेल' हारसिंल' फैयाना सानै साथामा फैखायो ओरैबायदि मानसि भिर आरो ओंखायनो माने नायलायनाय लाइनानो लाजायाना बिराद मानसि दङ मानसिखा बिसोरखौ गारथ'नानै फैबाय जों दोनथ'नानै आंनि बोरायखौबो माने गारबोबाय आरो एसे रायलायनो गोरों नांगोन ना ओंखायनो बेजों थाबोबाय आरो आगैजों दा नै जों मोनसे जायगायाव पार्किं खालामफैदों आरो जा मानसिखि मानसिखा ओरैबायदि मानसि
자 parking tuh kurkurin. What? Stop polisi. Bapak dilanggan deh. Gari doननो जायगाखौनो मोनासै. जा गोलाव फैबाय जोङो. बेसेबां गोजान थांबावनांगोनथाय. उन्दुनो ओंखारबाय. गोजान लामा फैनाय ना फिसा जावनाय उन्दुनो ओंखारलायबाय ना.